Hi guys, welcome to back my YouTube channel. आं नोंथांमोननो मोनसे ब्लग लाना फैबावलायबाय। नोंथांमोनहा दसे नायलांदोलाय। दिनै आं दिन्थिनो आखायाव लादों। नै दाखालिसो जानानै थांदों आरोखि, आं एसे लेट जाबाय हगारनाया। नै होमबाबो आं दिनै हगारनो सानबाय। नोंथांमोनहा नायलांदोल'। उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि मोनसे खुंगा 20थि बोसोरसालिया जथुम्मा उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोमनि मोनसे मेल जादोंमोन। बेयो जादोंमोन जोंहा रौता गिरुवायाव। बे गासै लाइमोननिबो जादोंमोन बेयाव। उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादाबो जादोंमोन। बेनिफ्राय आइजो आफादाबो, ओमफ्राय गागि आफादाबो, बिसोरो ज' जादों आरोखि बेयाव। 6, 7 आरो 8 जानुवारि खालि जानानै थांखांबाय बेयाव। शुक्रबार, सनिबार आरो रबिबार जानुवारियाव आरोखि। बेखौनो बुंनानै आं दिनै नोंथांमोननिफ्राय बिदाय लाथ'बाय। मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे शेयार खालाम अननानै। हाय गाइस, आं नोंथांमोननो नैबेखौ बुंनो बावदों। नैबे दलङानो जाहैबाय दला सदिया दलं। जोबोद मोजां नुनायाव। नोंथांमोनहा नुयोब्लासो गोजोननाय मोनगौमोन जायगाथाराव थाङोब्ला। बे दला सदिया दलङा जों गोदो बड'लेण्ड डिमान्डआवबो बेखौनो बुंदोंमोन नालाय। सदिया टु बेजों श्रीरामपुर बिदि बिदोंमोन नालाय। नैबे सदिया आरोखि। मामोनलाय इयो बिथिंना सोनाबना संकस टु सदिया होननानै बियोमोन गोदो, बिदि आरोखि। बे जायगायानो सदिया। ओंखायनो आं नोंथांमोननो देखायबाय बेखौ। बे आफार आसामाव गोलैयो। नोंथांमोनहा नुनानै नै मोनथिखाबाय जानांगौ माबायदि दलङा। जोबोद मोजां आरोखि नुनायाव। बेखौनो बुंनानै नोंथांमोननिफ्राय आं बिदाय लाथ'नाय जाबाय। आरो नेक्स्ट नै फैगासिनो दं। बिनि उनावनो ब्रह्म धोरोमनि मिथिं, लाइमोन, गागि आरो गासिबो ज' जानानै रौता गिरुवायाव गाजा गोमजायै सानथामनि हाबाफारिजों ब्रह्म धोरोमनि मेल जादोंमोन। बेखौबो आङो बेजों प्लास खालामनानै होफाबाय। नोंथांमोनहा अननानै नायलांबाय थादो। मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट आरो साबस्क्राइब आरो शेयार खालामनो दाबाव। बेखौनो बुंनानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लाथ'बाय। गोजोन्थों। निर्णया गावनावनो थायो आरो बेखौ नोङो खालामथारनांगोन। जुदि नोङो साक्सेस जानो लुबैयो, सफल जानो लुबैयोबा, बुस्थुखौ मोननो लुबैयोबा, जेराव थांनो लुगैदों बाव सहैनो लुगैयोबा, बे फिजिकेल बुस्थुआसो, फिजिकेल बडियासो नोंखौ जेराव थांनो लुगैयो लांगोन। नों जेराव थांनो लुगैयो बाव थांनो हाया। मानो थाखाय? नोंना फिजिकेला जुदि बेमारिबा नों थांनो हाला। ओंखायनो the body is the vehicle which will carry you to the place where you want to go. नों जेराव थांनो लुगैदों बे फिजिकेल बडि नांगौ, बे भेहिकेल नांगौ। ओंखायनो बेखौ नों जेसेबांखिनि फिट लाखिनो हायो, नों सबनिख्रुइ साबसिन आगोलाव थांनो हागोन। बाव मा खालामनांगोन? नों जानांगोन, मोजां एक्सारसाइज खालामनांगोन। एक्सारसाइजखौथ' आजिखालि मोजां खालामबाय। एक्सारसाइज जिमफ्राव थांबा नुयो आं मानसिफ्रा, सेंग्रा सिख्लाफ्रा थाङो दाना। उदालगुरियावबो बहुत जिम जाना फैबाय। थांनांगौ, जिमाव थांलायनाङा। जिमाव थांबाथ' फैसा नांगौ। नों मर्निं वाक खालामना, मर्निं वाक खालाम, फुङाव खार। बेखौ हाया नामा? बेखौ हायाबाथाय नों जेखौ लुगैदों बेखौ मोननाय नङा ना। जेखौ लुगैदों बेखौ मोननाय नङा। आं लुगैदों खिन्थु आं खालामा। मोजां जानो लुगैदों ना उन्दुबाय थागोन? जाया बिदिया। लुगैदों खिन्थु आं खालामा। इउ हेभ टु डु एक्सन। एक्सन नङाबा जेबो जानाय नङा। मोनसे एक्सना हाजार मोजां साननायनिख्रुइ साबसिन होनना बुंदों।
मोनसेल' एक्सना हाजार बार नों मोजां खोथा साननायनिख्रुइ साबसिन मोजां खोथायाथ' जों मानसिफ्रा गासिबो मोजां बिराद मोजां सानो खिन्थु खामानियाव जेबो गैया होमबा रिजाल्टआ मा जागोन रिजाल्टआ 0 ओंखायनो मोनसेल' मोजां खालाम नों सानसेयावनो मोनसे मोजां खालाम गावनि थाखायनो खालाम मोजां बुस्थु जा एक्सारसाइज खालाम मालायखौ सहाय खालाम मालायखौ हेल्प खालाम बेफोर मोजां बुस्थुखौ नों सानसेयाव एभ्रिडे खालामबाय था मोजां जागोन फिजिकेल आं फिजिकेल होनदों फिजिकेलि मोजां जानांगोन मेन्टेलि मोजां जानांगोन नोंना साननायाबो मोजां जानांगोन बिनि थाखाय नों मेन्टेलि साउन्ड खालामनो थाखाय मोजां बुस्थु नायनांगोन मोजां लेखा फरायनांगोन मोजां मानसिजों थानांगोन फिडबेक होनांगोन नोंनि माइन्डखौबो मोजां ओंखाम जाहोनांगोन नुजाफैनो हानाय तामुलपुर विधानसभा समष्टिनि MLA बिथां जलेन्द्र दैमारि बिथां एक्स MLA माजबाटनि रकेश्वर बर' बिथां खतेन्द्र बसुमतारी आरो गासैबो बाव नुजाफैनाय डिग्निटारिस आरो ब्रह्म धर्म सिबियारि आइ बाबामोन गिबियावनो आं अर्गेनाइजारखौ आरो नोंथांमोनखौ धन्यबाद होनो लुगैयो जे बाहाय आंखौ दिनै लेंहरनानै फंनैसो बाथ्रा बुंनो होनायखाय आं जेरावबो थांबा बेखौनो खोथाखौ बुङो जे बर'फोरनि मिटिङाव फैबा बा कनफारेन्सआव फैबा जोबोद मोजां मोनो गोसोखौ मोजां मोनो खारन जोंनि डिसिप्लिनखौ नुनानै आं साबसिन मोनो आरो इसिबां गोबाव नोंनिफ्राय बारा डिपेन्ड खालामनाङा मालायनिफ्राय मोनगोन बेखौ बारा साननो नाङा जों खालामनो हायो गावनो खालामनो हायो जेबो खोथा गैया बे सिभिलाइज कमिउनिटि अलरेडि जाखानायखौ पलिस खालामनो थाखाय जोंना बे धर्म ब्रह्म धर्म बाथौ धर्म जोबोद मोजाङै जोंनि रायजोफोरखौ मोजां लामायाव लाबोगासिनो दं बेखौ आं नुनो मोनदों बेबादि जालांबाय थायोबा जों दा जि अबस्थायाव दङ बे अबस्थानिफ्राय बहुद साबसिन जाहैगोन आरो बिराद मोजां जायगायाव जों सहैगासिनो दं एसे समय लानो हागौ 5 बोसोर 10 बोसोर लानो हागौ 15 बोसोर 20 बोसोर लानो हागौ खिन्थु जों बै जायगायाव सहैथारगोन जि जायगायानोखि बयजोंबो मोजां मोनजायो बयबो बेबादि जायगायाव थांनो लुगैयो बयबो बेबादि जानो लुगैयो बेबादि जायगायाव जों बहुद थाबै सहैगोन दा खोथाया जाबाय जों व्यक्तिगत हिसाबै मा लुगैयो नों मा लुगैयो व्हाट डू यू वान्ट नों गावखौनो गावनि थाखाय मा लुगैयो बे खोथाखौ सोंनांगोन